एखमबा फैसानिख्रुइ भेलु होसिननांगौ जों समखौ मोजां गोसो होनानै मावनांगौ अब्लानो जोंनि न'खरा दावगागोन जोंनि बिटिआर हालामा दावगागोन अब्लानो जोङो प्रमद बर' सारखौ थुलुंगा होनायाव मदद होनायाव खामानि होगोन आरो सार खुलुमबाय गुटियापारा होनदोंमोन नामा बे गामिया नङा इयो एक नं गोरोबदारा सारि न'आथ' बेनो ना आंनि बेयावनो बेयावनो एक नं गोरोबदारा आं मानगोनां जोंनि बर' हारिनि आरो बिएम सोदोब चेनेल नायगिरि नोंथांमोन आं दिनै दंफैयो चिरां जिल्लानि सिङाव थानाय फानबारि एरियायावनो फानबारि जायगा ओनसोल एरियाखौ फानबारि पस्ट अफिस गामिया जाहैबाय से नं गोरोबदारा पस्ट अफिस पानबारि थाना पानबारि जिल्ला चिरां बिटिआर आसाम अके सारा गावनि एड्रेसखौ मोजां खोन्थाबाय नाथाय नोंथांमोना मिथिदोंना बा सिनायनो हादोंना बिथाङा जाबाय पद्मश्री बान्था मोनगिरि जोंनि बर' हारिनिफ्राय नायलाय जाला सासेल' आबादारि मावनानै पद्मश्री बान्था मोननाय ना होमबा सार दाथ' आं मिथिनाय मोननाय मथेब्ला दा आबाद मावनानै पद्मश्री बान्था मोनगिरिया दा साराल' नामा आं बेखौ बुंनो हाया मथथे देग्लायनि जितु 2024 नि जोंना नर्थ इस्ट बा आसामाव आबाद मावनानै पद्मश्री मोननाया आपातत आंनो आरोखि दा दा बिथांजों जों गोबां माखासे बाथ्रा सावरायगोन एक्सपिरियेन्स नलेज आरो बिथांनि प्लेनिं एन्ड पलिसि आरो दानि बिटिआर गभर्नमेन्टनि जि एग्रिकालचार सेक्टरावहाय खामानि मावनाय बिहोमा बेफोरनि सायाव बाथ्रा रायज्लायगोन स' बिथांनिफ्राय आं आशीर्बाद लाबाय आरो बिथांनि न'नि एसे लुक्सखौ नोंथांमोना नुनो हागोन बिराद मोजां साजायदों सार बेनि सोमोन्दै एसे फोरमायनो हागोन ना बिनि सोमोन्दै बुंनाया जाहैबाय आंहा आगोलाव बिदिनो गारि दंमोन पेसेन्जार गारि माने साखा खब्रै गारिबो दंमोन ओमफ्राय ट्रेक्टरबो दंमोन बेहायनो दोनोमोन आरोखि बे न' दंमोन बेनिफ्राय दा गारिफोरखौथ' आजिखालि बायनायाथ' सहस खोथा खिन्थु बेखौ गारिखौ सालायनायासो गोब्राब थिग बिदिनो मालायनि सायाव सोनारनांगौ नालाय दा बेबायदिनो आं गारिखौ माने उसुबिदा मोननानै गासैबो फानहरजोब्बाय दा फाननाय लोगो लोगो आंनाथ' न'खरा फिसाथार नालाय फरियाला बे गतिके बे जायगाया ओरैनो थायो बे ओरैनो थास्लायस्लाय बेहाय मोनसे मा होनो मोनसे नार्सारिबो प्लेनिं खालामजाबाय एसे मोजां सुन्दरजनबो नुबाय आरो बेहायनो नार्सारिबो खालामो थिग बिदिनो आं बेखौ सेट हाउसखौ खोबनानै बेखौ नार्सारि प्लेनिं लादों आरोखि आरो बिनि बादै आंनाव 2010-11 निफ्रायनो आंनाव सेरिकालचारनि नार्सारिया बै समनिफ्रायनो दंखायो आङो गोबां जायगायावबो साप्लाय हरबाय ओजोंहाय नर्थ इस्टआव बुंनांगौब्ला मेघालय नागालेण्ड अरुणाचल बेयावबो आङो सेरिकालचारनि जितु सुम बेखौ हरखांबाय ओमफ्राय ओजोंहाय सोनाबहा सिक्किमाव मालबारि जिहेतु गंगार थाइसेब होनो आं बेखौ नार्सारि खालामना बेखौबो आङो हैखांबाय आरोखि सार फैबावनानै एसे जादों जोंनि जितु बिटिआरआव थिग बिदिनो जोंनाव बिदिनो नैबे राङिजरा होननायाव वाइल्ड लाइफ मुगा सेन्सुरि बानायदों नालाय दा बेहायबो गोबां साप्लाय हरखांबाय आरो बिदिनो गसाइगावबो थाङो क'क्राझाराव थाङो थिग बिदिनो गोबां जायगायाव थाङो आं बेबायदि साप्लाय हरगासिनो सेरिकालचारखौ बेबायदिनो खालामबाय थायो आरोखि आबादजों लोगोसे आङो नैबे सेरिकालचारनि माबाखौबो लादों आरो थिग बिदिनो अकल आबाद मावबाय थाबाल' जों जाया आं बेखौ हयथ' बेबायदिनो साननानै जोङो दा सानबाय मा मानसिया बांगासिनो दं हाया खमायगासिनो दं इसेल' हायाव जोङो माबोरै गोबां रां खामायनो हायो बेखौ नायनानै जोङो दुब्लियाव आबाद मावनानै जों जे गोबां रां खामायगोन बेथ' सम्भब नङा दा बेखायनो जोङो नार्सारियाव आगान होनांगोन नार्सारियाव आगान होयोब्ला नार्सारिनि फुलिफ्रा जुदि मोजां जायोब्ला जोङो जिखिनि बियो बेखौनो मोनो आरोखि हमना ला 10 थाखा फानबाय आङो बानायनो आंना थाइबा खरस लाब थाहैबाय थिग बेबायदि आरोखि आंनि सार मोनसे बाथ्राया दा बेयो नैबेयावहाय बे जाहैबाय मैथ्रु भेराइटिया जाहैबाय रेड लेडि अलरेडि बियो
तारमाने कास्टमारा अजस्र दंखायसै किन्तु फुलियासो उपयुक्त जायाखै फुलिया उपयुक्त जानाय लोगो लोगो बे फुलिया अट'मेटिक थांजोबगोन आरोखि आरो थिग बिदिनो बेवहाय आंना 22,000 टाकानि बेगर दं बेवहाय 50 ग्राम पेकेट दं बे 50 ग्राम पेकेटाव बाराथ' थाखाया ओमफ्राय बिनिफ्राय माइरबो थाङो रज'आ जोंहा इसे एक्सप्रेस दंखाय बेहाय हयथ' शतकरा 5%आ मिक्स थांदों आरोखि थेवब्लो सोरबा बायदिया जुदि एकदिनिया खालामोबा 50% रज' जाया आरोखि गतिके बेवहाय 22,000 आव मथा-मथि 75,000 टाका आं बेयाव मोनगोन आरोखि मोनगोन आरोना हिसाब केलकुलेसन बेयाव बेसेबां 2 मासनि खोथा आरोखि 2 मासनि उनावनो आं बे 75,000 खौ मोनो आरोखि माने फुलि होनायनिफ्राय डाबल प्रफिट आंहा दा बे बारा गोबाव नांला मथा-मथि सप्तासेबानो बेखौ हरनो हासिगोन आरोना आচ্ছা बेबायदि जि मोनसे नार्सारि खालामनायनि गेजेरजों जों माखासे फुलि बेसिना गायनाय आरो फुलिफोरखौ जौहोनाय बिनिफ्राय गायस्लायनाय स' बिनि दारै जि जोङो केमिकेल लागाय बेथ' एफेक्ट जानाय नङा जेबो केमिकेला जाहैबाय जेबो जाया मानोना नांगौ बेहाय मोनसे सिमा दङथ' जि परिमाणे होनांगौ जेरैहाय जोङो लोमजाबाय लोमजानायाव जिखिनि डक्टरा जिखिनि मुलि बरि जानो होयो बेबायदि थिग बिनि थाखायबो ग्रथ लानांगौनि थाखाय जिखिनि होयो बेखिनिखौ होनांगोन आरो आजिखालि मार्केटाव एभेलेबल ओंखारबाय नोङो अर्गानिक मावो ना रासायनिक मावो जुदि अर्गानिकआ मावनो होनोबा अर्गानिक मावनो हाबाय अर्गानिकआ कोनो एटा साइड इफेक्ट गैया आरो रासायनिक होनोब्ला अबा बायदिया जुदि नांगौनि बांद्राय हयथ' सोरबा बायदिया सानो आङो सप्तासेनि गेजेरावनो बेखौ ग्रथ लाहोनानै मार्केटाव हरनोसै हयथ' बियो मोजां खालामनो साननाया हयथ' बांसिन गाज्रिबो जानो हागौ आरो दा बेखायनो जोङो जिखिनि होनांगौ बेखिनिखौल' होनांगौ आरोखि जेरै बारा होनांगौ एग्जाम्पल हिसाबै जेरै खायसे सुबुंफ्रा जुमायखौ लोङो बाट जुमायजों लोंजाफिनो बिदिनो जोंनो जिखिनि प्रयोजन बेखिनिखौसो बाहायनांगौ आरोखि जायखिया खेत्रआवनो स' मानगोनां रायजो राजा नोंथांमोन सारा न'खौथ' गोबां फुलजों साजायनानै लाजोबदों आरो बिनि गेजेराव नै नार्सारिबो बेवहाय सारा खुलिबाय नोंथांमोना बेयाव फुलि बायदिसिना ओरैबो नुनो मोनगोन दायो सारनि जों बारियाव एसे गिदिंनो लुबैदोंमोन माने गिदिंनो हायो सारनि बारियाव जों सारा अननानै जोंखौ सारनि बारिसिम ओरैबो थांजायो दे सार स' जों दायो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन सारनि जों बारियाव थांगोन नोंथांमोना नुनो मोनगोन सारा जे माबायदि प्रसेसआव खामानि मावगासिनो दं नायबिथिंजायबो फुलि दंगासिनो दं बेखौबो बिनि सायावबो गोसो होदों सारा ओमफ्राय बिनि गेजेराव दा जों बेनि फारसेथिं सारनि बारिखौ जों नायनो थांगोन रिसर्स सिस्टेमैसो नाखौ माबाय थायो नालाय नाखौल' नङा प्रत्येकटा आबादखौनो रिसर्स बायदिसो आं खालामो आरोखि दासिमबो जोङो साइन्टिफिकेलि नाखौ फिजोबनो हाया मानोना निजिनियाव जेब्लानाखि ना फौनाया मजुद थागोन अब्लासो जोङो साइन्टिफिकेलि फिनो हायो मानोना जोंनाव निजा थाखानाय ना फावना नङाब्ला जोङो बेखौ पार्सेन्ट हिसाबै सानै जोङो फुख्रियाव गारनाया सम्भब नङा आरोखि हमना लादो जोङो फुख्रि बिगासेयाव जुदि नाखौ साइन्टिफिकेलि फिनांगौब्ला हयथ' पार्सेन्ट हिसाबै होनांगोन 20%, 15%, 10% थिग बेबायदि साननानै होनांगोन जे बबे भेराइटिखौ बेसेबां होनांगोन बेहायबो केलकुलेसन दं हमना लादो जोंहा ग्रास कापआ गांसो जायो गांसो जानाय नाखौ नोङो हयथ' हमना लादो 20% होजागोन बाखि सिङाव थानाय रौ मिरगा बा कमन काप बा बिदिनो काटला बेफोरबायदिया जाहैबाय आदार जागोन काटलाया जेनेबा आदार जाया बे जाहैबाय जु प्लेंटन जागोन आरोखि थिग बे हिसाबै नोङो काटलाखौ होदो नोङो 10% सिलभार कापखौ होदो हमना लादो 10% कमन कापखौ होदो 10% बाखिखौ नों बिदिनो 15% बा 20% थिग बिदिजों टटेल एक बिगायाव 800टा नाखौ लागोन ना होनांगौ आरोना ओमफ्राय थिग बिदिनो नानि वेटआ जानांगोन नोङो पुना हिसाबै होनायाव मिनिमाम 200 ग्राम 150 ग्राम बा
250 ग्राम थिग बिनि गेजेराव थानांगोन आरोखि अब्ला बे नाया नै दा गरम फैनाय लोगो लोगो आरामसे क्लाइमेटजों एडजास्ट जानानै बे आदारखौ जथेस्थ' जागोन आरोखि जेसेबां गिदिरखा जेसेबां जाना होयो एसेबां देरगोन बे अब्ला नाया जोंनियाव 10 मासल' जिहेतु नाया देरगोन 10 मासल' जिहेतु नाया देरगोन 10 मासानो हमजाजोबनांगोन अब्ला नोंना नाया बेखिनि नाया बेसे जाहैगोन 2 केजि 1.5 केजि 1 केजिनि सिङाव फैनाय नङा आरोना बे एभारेज जुदि 1 केजि जायोब्ला अब्ला हमना लादो 800 ता नायाव 800 केजियानो जाहैबाय बे 800 केजिब्ला केजिसे अजननि नाया 200 टाकानि सिङाव गैया आरोखि गोजौआवसो दं 200 टाका करि हमनो थाङोब्ला बेसेबां जागोन 1,60,000 1,60,000 60,000खौनो जुदि खरस हमना लाजोबबाबो 1 लाख टाका पार बिगायाव जों मोननो हायो थोंजों मदुफुल जाया खिन्थु आंना बागाना जाहैबाय अरिजिनेल बागाना बिसो आरोखि बेहाय मादार प्लेन होनो बेखौ मौसुमि दं अरेन्ज दं चाइनिज लेसु दं थाइजौ दं नै बेफोर मैथ्रुआ जाहैबाय इन्टारक्रपिं जास्ट बे मैथ्रु आबादाव जि एसे मोनो आंनि खामला खरसा जाहाथे फैयो बिनिफ्राय मेजर क्रपआ जाहैबाय आंना नैबे थाइजौआनो होन लिसुआनो होन कमलायानो होन बेनि कनसेप्टआबो जाहैबाय आङो जुदि फिथाइ फाननानै जुदि 10,000 टाका मोनोब्ला आं बिनिफ्राय फुलि बानायनानै 20,000 टाका मोननांगोन लिसुआ बिदियावनो थायोना सार बिदिनो थायो कारन मानो होनबा बे माखासे गासिबो ग्राफ्टिं दंफां गोजा बेखायनो नैबे ग्राफ्टिं दंफां बेयो जाहैबाय मोजां भेराइटि मोजां जातनि दंफांखौ जों बेहाय गायदों आरोखि दा बे दंफां माखाया जुदि साफिसियेन्ट मोजां नङाब्लाबो आरो बिनिफ्रायनो जोङो सेलेक्ट खालामबावगोन आरोखि दा बिनि फिथाइफोरनि क्वालिटिया माबायदि फिथाइखौ बांसिन थायोना थाया आं बेबायदिखौ सायख'नानै जायब्लानोखि फिथाइया मोजां नङा बैफोरखौ जावखुनानै आंनि बे दंफांनि मोजांखौनो बेहाय गायबावगोन आरोखि बे प्लटआ बेनो जे अनलि बागाननिफ्राय जों फिथाइखौल' आमदानि नङा आरोखि फिथाइनि बादैबो जों फुलि आमदानि जानांगोन जोंहा आरो मानोना होनबा दा मानसिफ्रा बायो गायो मोजां बुस्थुखौ नांगौ जोंनो नङा होमबा दामनि बेलायाव बारा सोनारा जे मोजां बुस्थुखौ नांगौ मोजां दाम लाबानो जाबाय जेबो खथि गैया खिन्थु बेखायनो आंहा बेहाय फिथाइ हिसाबैबो प्लेन्टेसन दंफाङा थाबाय आरो बे फिथाइबो जाबाय आरो बे फिथाइ दंफांनिफ्रायनो आङो दंफांबो बानायबाय आरोखि कारन मानो होनबा दानि टेक्न'लजि माबायाव बेफोर दालाइनिफ्राय जोङो दंफांखौ बानायगोन आरोखि अब्ला बेफोर दालाइनिफ्राय दंफां बानायनाय लोगो लोगो बे दंफांनि बैसोआ मेचुर जाखाबाय नालाय आं बे दंफांनिफ्राय दंफां बानायनाय लोगो लोगो बे दंफांनि जिथु फिथाइनि क्वालिटि बेबो सेम क्वालिटि थाबाय आनिफ्राय सर्ट टाइमावनो थायबाय आरो जुदि जों बेगरनिफ्राय जुदि दंफां बानायोब्ला मेक्सिमाम 6-7 बोसोर वेट खालामनांगोन बे 6-7 बोसोर जों नेस्लायस्लाय दंफांनिफ्राय दंफां बानायनायानो जोंहा साबसिन मानोना सेम क्वालिटि मोनबाय सर्ट टाइमाव जों फिथाइ मोनबाय गतिके जों बेखायनो दंफांनिफ्रायसो दंफां बानायगोन आरोखि जों बेगरनिफ्राय दंफां बानाया आरोखि बेगरनिफ्राय दंफां बानायनाय लोगो लोगो जों सर्ट टाइमबो मोनला आरो सेम क्वालिटिबो मोनला आरोखि थिग बेखायनो आंनि दंफाङा बेयाव जथेस्थ' गोबों नुवाखै होनबा गोबोंनि कारना जाहैबाय बेयाव आङो बेखाय प्रकान्ड दंफां जाहोआ आरोखि बेखौ आंना दंफाङा फिसायैनो गाहायैनो थागोन जावथुब थागोन आरोखि बे बिराद फिथाइ थाइसिगोन दा सार बेवहायथ' बे फिथाइया थाइसिगोन थिग बेबायदिनो आङो बेखौ प्रकान्ड दालाइ गिदिर दंफां गेरेमसा खालामा आरोखि थुबजाजायैनो बेयाव दालाइ फिसा बहुद थागोन आरोखि जेसेबां दालाइ थागोन एसेबां आंना बिबार बारगोन आरोखि थिग बेखायनो जोङो बेखौ जोंनि कनसेप्टफ्रा मा जाहैबाय दंफां गायनांगौ दंफाङा प्रकान्ड दालाइ गिदिर बोराय दालाइ थाबाय दा बेबायदियाव माने फ्लावार बिबार हरा आरोखि दा जों बेफोरखौ जेसेबां
पुनिं खालामगोन बेफोर थांनाय बोसोराव गासिबो पुनिं खालामजोबनाय दानस'नाय गोजा आरोखि अके बे दानस'नाय लोगो लोगो बे गाहायाव फिसा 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 दालाय हरबाय बे जत' दालाय हरदों बिनिफ्राय गासिबो बिबार फैजोबदों आरो थिग बिदिनो जोङो नैबे फिथाइ जाखांनायनि उनाव बेहाय दानस'नानै जों बेखौ ग्राफ्टिं खालामहैगोन बेयो फुलि जाहैनोसै फैगौ बाराव नैबेनिफ्राय फिसा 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 बिदिनो दालाय हरसिगोन आरो बे प्रकान्ड गिदिर गिदिर दालाय हरनो हाला आरोखि दा बेखायनो प्रकान्ड गिदिर दालायबो हरनो हाला जायगाखौबो बहुत एरिया साग्लोबनो हाला आरो दा थिग बेखायनो दानि कनसेप्टआ बेबायदिनो जे गिदिर गिदिर दंफां बानायनांगौ बिदि नङा आरोखि दा बिदिनो बेबायदि सिस्टेमखौ लाबाय थादों आरोखि सार ओरैनो आरोबाव थाइजौ आरो लिसु आरो बिनि गेजेराव गयबो नैबे गायनाय नुदों बे गयखौ ओरैनो गायस्लाब माने बेवहाय गायथ'ना दोनदों ना बेयो बिदिनो जौलांगोन बेहाय नुदों थाइजौ दङ ओमफ्राय मैथ्रु दं आरो गय दङ बे आं दहायनो बुंखाबाय जे मैथ्रुआ बियो खामला खरसा बोरै फैयो बिनि थाखायसो आरो बिनिफ्राय हायाबो बेखिनियाव बेखार थागासिनो दं बेखार थादों नालाय बिनि गेजेर गेजेर बेखौ इंराजियाव मा होनगोन इन्टारक्रपिं दा इन्टारक्रपिं हिसाबै आं बेखौ नैबे गयाबो नार्सारिसो बे गया नार्सारि जाहैबाय बे जायगायाव ओरैनो दङ बिनि गेजेराव नैबे मैथ्रुआबो जुदि थायोब्ला मैथ्रुनिफ्राय आंहा अलरेडि आङो फानखांबाय नै दा गोजां बोथोर थांनाय लोगो लोगो दा दंफाङाबो खायद'नि अभाबाव जादों नालाय नै दा गरम फैनाय लोगो लोगो नै दा माबाया दंफांनि कालाराबो सोलायबोबाय आरो दा थिग बेखायनो हाखौ जों खालि दोननाङा आरो बे दंफांनिफ्राय बे दंफां मा हेम्पार गोलैदों दा जों बेखायनो जोंनियाव गामिफ्राव गय बागानखौ खोब मोजां बयनिख्रुइ सिगांसिन प्राधान्य होनाय जायो नङा होमबा जे गय बागानखौ जों अकल सिंगेल गय बागानल' मावनानै जों बिनिफ्राय फिथाइ मोननाय नङा मानोना गय थायोब्ला गयनि बोसोरसेयावसो गयनि प्रडाक्सनखौ मोनबाय दा बिनि गेजेराव जों मा मोननांगोन गतिके बेखायनो गय बागानाव जोङो थोरोब्रैसो जोङो बेहाय क्रप सोगोन थोरोब्रैसो जुदि क्रप सोनाय लोगो लोगो मा जाहैबाय एक नाम्बाराव थाहैबाय ना गय दुइ नम्बराव बे गयनिफ्राय बे गय बेहाय जोङो हयथ' कमलाखौनो होन बा थालिरखौनो होन गायबाय गय दंफाङाव जों हयथ' गलमरिसानो होन नङाबा फाथैयानो होन बेखौ गायबाय अब्ला बे जाहैगोन मोनथाम क्रप आरो बिनि गेजेराव जुदि जोङो आनारस सोनो हायो अब्ला बिदिब्ला मा जाहैगोन थोरोब्रै जाहैबाय थोरोब्रै जानाय लोगो लोगो सिजन मोनब्रैयाव नों बेनि प्रडाक्टखौ मोननो थांगासिनो दं अब्ला मा जाहैबाय बियो सिस्टेमेटिक जुदि गायनांगौब्ला बिगाब्रै हानि प्रडाक्टखौ नोङो बिगासेयाव मोननो थांगासिनो दं खम बेसि बिगासे हायावनो बिगाब्रै हानि प्रडाक्टखौ मोननो थांगासिनो दं सारिता क्रपआव नोङो मोनब्रै क्रपआव नोङो हार्भेस्टिं खालामनानै नों क्रपखौ मोननो थांगासिनो दं अब्ला जोंनि न'खरनि जितु अर्थनैतिक बेयो एसेबाबो साबलम्बि माने डेभेलप जाहैगोन आरोखि बेखायनो दा आं बेफोरखौबो एसे आंनि माबायाव आइडियाव आरो प्लेनिं एन्ड पलिसियाव जोङो हर्टिकालचारनि क्रपआव जोङो इन्टारक्रपिंखौ मावथारनांगोन हाया खमायलांदों फैसा बांलांदों बे गतिके जोङो गय बिगासे मावबाय बिगासे गय बागान मावनाय लोगो लोगो अकल गयखौल' सोला जोङो बिनि गेजेर गेजेर बे गयनि सिङाव मा मा थानो हायो बे जाहाथे अक्सिजेनखौ बयबो शेयार खालामलायना मोननो हायो आरो खिन्थु समान समान जुदि गयजों समान समान जौग्राब्ला जानाय नङा आरो गयनि सिङाव थालांनांगोन आरो गयनि सिङाव जि बुस्थु गैया आरो बिनि सिङाव थानाय जानांगोन जे बेरे बाहागोफोर बायदि जुदि खोलोब लानानै जुदि नोङो आबादखौ गायोब्ला बेबायदिनो बियो अक्सिजेनखौ लागोन आरो अब्ला जोंनाव प्रडाक्सनाव खुनु हेम्पार गोलैनाय नङा। सार बे मुदुफुला बेसेबांसो केजियाव फानहरखो सारा? बेफोर आंथ' मार्केटाव लाङा नालाय बेफोर गासिबो मा होनो न'निफ्रायनो लांजोबो बेहाय आंनिफ्राय जाय लांदों बेबो लाब जाहैनांगोन हयथ' हमना लादो आं बिनिफ्राय एखमबा 10 थाखा हरो एखमबा 7 थाखा 8 थाखा बिदि हरो आरो बिसोर बिदिनो 12 थाखा 13 थाखा 14 थाखा बिदि फानहैयो थिग बिदिनो आरोखि। सार थाइजौआ बेसेबांसो बिगा दं ओरैनो दा बेयाव गायनाया? बेहाय आंना थाइजौआ बारा गैया गासै हाया दङ गासै बेयाव 6 बिगायावनो गासैबो इन्टारक्रपिं दंजोबो थारमाने मानो होनबा जोंहाय समफ्राम दङ
बिनिफ्राय बैग्रि दं बिनिफ्राय मौसुमि दं बिनिफ्राय ऑरेंज दं बिनिफ्राय चाइनीज लिसु दं बिनिफ्राय थाइजौ दं थाइजौआ मोनब्रै भेराइटि दं बेहाय दा मोनब्रै भेराइटि दं दा बेखौनो हाजार होनबाबो जोङो बायनानै लाबोनाय नालाय बायनानै लाबोनायाव जोङो इसिबांखौ गथि गथि मोनबोनो नागिरा दा आंनि जायगायावनो आं गायखाबाय बेयो आं दहायनो होनखाबाय जे बबे दंफांनि फिथाइनि क्वालिटिया मा रोखोम बैखौ नायनानै बिनिफ्राय फुलि बानायनानै बै गाज्रिखौ जावफुनानै बेखौ गायफिनो अब्ला आङो नायदो आंनाव सोरबाफोर फैयोब्ला फुलिखौबो मोनबाय आरो बिनि उनावहाय दंफांनि फिथाइनि क्वालिटिया मा रोखोम बेखौबो नुबाय बेखायनो जोङो खुगाजों बुंबा थास्लायस्लाय प्रेक्टिकेलि फिथाइखौबो नुहोनांगोन बेसेबां थायो आरो माबायदि दंफांनि फुलि बियो बेबायदि जों एडजास्ट खालामनानै आबादारिनि आखायाव जों बेखौ हरनो हानाय आरोखि गतिके बिजनेस होननाय बुस्थुआव इसेबाबो गिल्टिया थाखायो दा बेखायनो जोङो प्रेक्टिकेलि जोङो बेहाय निजे लांनानै जितु मार्केटाव फानहैया नालाय गावनि न'खरावनो प्रडाक्ट बानायगोन गावनि न'खरनिफ्रायनो हलसेल हिसाबै थांगोन आरोखि गतिके बे आंनि न'निफ्राय लांनाय बुस्थुआ जेनुइन जाखानांगोन जुदि गाज्रि जायोब्ला मिस्टेक जाहैबाय ना आं मानो दुनाखौ मानो लानो गतिके बेखायनो जेनुइन माला जाहाथे आंनिफ्राय मोनो आरोखि हयथ' मार्केटनिफ्राय थाइसे खमाव मोनलांनांगोन आं गतिके बे प्लेनिंखौसो प्रफिटखौथ' जानांगोन नालाय प्रफिटखौ जाखानांगोन हयथ' सोरबा बायदिया मोजां नुनानै लांबाय न'आव गायनो थाखाय आफस'स गतिके बेहाय जुदि गाज्रि फुलिखौ मोनलाङोबा बिनि गोसोआ गाज्रि मोनगोन बेखायनो दंफाङा जि दङ बे सेम टु सेम जाहैनांगोन आरो ओमफ्राय बे गया बे गाहायाव थायग्रा नामा गया गाहायाव थायग्रा नङा जोंनि ट्रेडिसनेलखा खारन जोंनि आसामाव जि गया डिमान्ड दं बे गयानोखा दा गुबुन गुबुन आजिखालि गय ओंखारदों जेसेबांखि होना मानो जोंनि आसामाव हा गुबै गयनि बायदि कुनुदिन जानो हाया आरोखि बेखायनो आं बे गयखौनो गिदिर गिदिर बासि आं बेखौनो जावायदों आरो अके सार आरो सारा जोंनो माबा मोनसे आरोबाव देखायबावनो सारा आरो आबाद बे मावनाय मावगासिनो दं नैबे फुलिफ्रा मा सार बे फुलिया बेनो जाहैबाय खारं फुलि जों जुदि सेरिकालचार डिपार्टमेन्टजों बा सेरिकालचार माबायाव आबादाव जुदि हाबनानै थानोब्ला जोङो नैबेखौ गायनांगोन बे खारं दंफांखौ गायनांगोन खारं दंफांजों लोगोसे जोंनाव ट्रेडिसनेल हिसाबै जोंनाव मा दङ इन्दि दंफांनि उनावहाय मा दं दा थासिमला जोङो सेरिकालचार आबाद मावनानै जुदि जों रां खामायनोब्ला बे मोनथाम आबादखौ जों मावनांगोन एक नाम्बाराव थाहैगोन नैबे खारंआ 2 नाम्बाराव थाहैबाय जोंनाव जि बुस्थुआ ट्रेडिसनेल दं बेखौ साइन्टिफिकेलि जोङो बेखौ बेगरखौ गायनानैबाबो लाइन खावरि खालामनांगोन आरो नुनायावबो मोजां जाहैबाय जों वेटिं खालामनायावबो मोजां जाहैबाय आरो बिनि गेजेर जोङो बेखौ नायनानै सुबिदा अनुपाते आबादारि सासेया थासिमलाखौबो गायनांगोन आरो थासिमला बेदरखौबो नोङो मोनजाबाय आरो बिनिफ्राय बिलाइखौबो नोङो एम्फौ फिनो हाबाय आरो बेखौबो बे सेरिकालचाराव जाय हाबनानै सेरिकालचार स्किमाव हाबनानै जाय आबाद मावगोन बेयो मिथिनांगोन जे बबे समाव बबे दंफाङा बिलाइया सिरिजोबो बै समाव गाव मिथिनानै बेखौ फिनांगोन हमना लादो बियो मार्च एप्रिलाव बिनि बिलाइया गोदान खिलिसिगोन नालाय सिरिजोबगोन बिनि सिगांनो जोङो बिनि बिलाइखौ जोङो एम्फौ फिनानै जाहाथे अस्थाय जाया आरोखि माने नस्थ' जालाङा थिग बिदिनो जुन जुलाइ बे समाव जोंहा अखा बारा हानानै दै जमा जानानै जोंनाव मा जाहैगोन बै इन्दि बिलाइफ्रा दंफांफ्रा थैजोबगोन बिनि सिगांनो जोङो बिलाइखौ खानानै जोङो एम्फौ फिनांगोन बिनिफ्राय सेप्तेम्बर अक्ट'बर बा आसिन काति मासाव बा काति आघन मासाव जोंना थासिमलाया जों मेचुर जाहैनाय लोगो जावनानै फानहैनोसै बिनि बिलाइखौ जावाखैबाबो बियो राबाय नालाय बिलाइया सिरिजोबनोसै बे सिरिगारनि सिगांनो नोङो बे बिलाइखौ खानानै एम्फौनो होनांगोन आरो थिग बिदिनो सम बेखौ बे एम्फौ फिग्राया बेखौ मिथिनानै लानांगोन आरो दा बेबायदि खालामलांबानो जोंहा जेबो उसुबिदा गैया आरोखि मा सार बियो पटल
थारमाने बेफोर जाहैबाय आंनि जे पटल आबाद मावो नालाय बे साननाया मा जाहैबाय समाव जोंना पटल रोदा जोलै नागिरलाबाय थायो गतिके जों बेखौबो पटलखौबो फुलि बानायनो हायो नामा बे हिसाबै आं बे फुलिखौबो बानायदों गतिके गोबाङानो बेनिफ्राय बायनानैबो लांबाय पार पिस 10 टाका करि हरदों पार पिस गतिके थिग बिदिनो आरोखि जे आं बुंनो आंनि साननायानो जाहैबाय मा जे जों गामि एरियायाव थाग्रा मानसि गामि एरियायाव थाग्रा मानसि गामि एरियायाव मा नागिरो बेहाय जुदि जथेस्थ' जोंना बिबारनि नार्सारिखौल' बानायोब्ला बेहाय हयथ' बारा मार्केट थांनाय नङा मानो होनबा गामि ओनसोलाव बारा साजायनाया खम जोंना गामि ओनसोलाव दंफां लाइफां फिथाइ सामथाइ गायनांगौ मोनजानांगौ माने जोङो प्रडाक्सन खालामनांगौ आरो बेखौल' जोंनाव बांसिन प्राधान्य होयो नालाय गतिके जों बेखायनो मैगंनिफ्राय दंफां फिथाइ सामथाइनिफ्राय बेखौ गासैबो लादों नै दा आं देग्लायनिफ्राय मा खालामदों फरेस्ट्रि दंफांखौबो आङो नार्सारि खालामनो हमदों मानोना जोङो दा जितु नुबाय फरेस्ट होननाय बुस्थुआ जोङो गैला फरेस्टनि सायावल' बांसिनानो नोजोर होयो गतिके जोङो दंफां फांसे गायनानै बेखौ फेदेरनाय फोलेरनायाव बेसेबां जोथोन परिश्रम खालामनांगौ थिग बिनि खस्थ'खौ मिथिनानै जाहाथे मानसिफ्रा दंफां दाननायफ्रा सर्ट जायो माने सेफ जायो बा दंफां फांसे गायनायाव बेसेबां बोलो नांगौ दाननायाव जोंनो एकदम सहस नाङो जाहाथे फरेस्टनि दंफांखौल' गोसो होआलासिनो जों दंफां गायनानै जाहाथे जोंनि फिथाइ सामथाइ बायदि हमना लादो कालाजामाथ' अत्यासार मोजां दंफां बेखौ बिनिफ्राय जों फिथाइबो मोनजाबाय सिलिखायानो जा बेखौबो जों फिथाइबो मोनजाबाय आरो दंफां हिसाबैबो सालायनो हाबाय थिग बिदिनो जोङो फरेस्टनि सायावल' नोजोर होआलासिनो फरेस्टखौ दंफां दाननाय बा फरेस्टआव हाबनाय बेखौल' गोसोखाङालासिनो जों दंफां गायनानै लानानै बिनि फिथाइखौबो जानांगौ आरो 20-25 बोसोरनि उनावहाय नोंनो प्रयजन हाबफेखे नोंनो न'आव दंफां नांगौ नाबोला नोंहा अभाब जादों दंफां फाननांगौ बेखौ नोङो बानायनो हायो आरोखि गतिके बेखायनो जोङो फरेस्ट दङ होननानै फरेस्टनि सायावल' जोङो सब समाय नोजोर होयोबा बे उसुबिदा आरोखि आरो मानो होनबा जोंनो दंफांखौ नांखागोन दंफां नङाब्ला नायदो दिनैहाय सिटुएसना मा जादों प्रदुषण जाजोब्बाय मिथिंगाखौ जों जुदि अननो रोङाब्ला मिथिंगानिफ्राय जों मा लुबैनो गतिके जों मिथिंगाखौ अननांगोन मिथिंगा जों आबादारियानो जाहैबाय मिथिंगाजों गोरोबनानै थानांगोन आरोखि नङाब्ला जों जेखौबो जुदि दंफां लाइफां गासैबो जुदि दानस्रांजोबनायनि बेलायाव फैयोब्ला अब्ला नायदो दिनैहाय माबायदि अखाया सम बायदि नांगौ बायदि अखा मोना बेखायनो बिनिफ्राय मा जालांखो दंफां लाइफांनि संख्या खमायनायनि थाखायनो मानसिफोरा खायसे दंफांखौसो नोजोर होनानै दंफांखौ दानफायनोल' रोंगौ आरो दंफां हाग्रा बारिनिफ्राय खावो खोथाया बेनो जे जों बेखौ लासै लासैनो रायजोनिफ्राय सांग्रांथि लाबोनांगोन जे दंफांखौ जथाय मथे दानलाबायनो नाङा जोङो जि खनासे दङ जोङो दंफांखौ मुल्यबाननि दंफांखौ गायनांगौ आरो दंफां होननाया मुल्यआनो जा अमुल्यआनो जा बिनिफ्राय जोंहा जथेस्थ' लाबानो लाब गोजा मानोबा जे बिनिफ्राय नों अक्सिजेनबो मोनबाय दालाय नोङो बननि थाखायबो मोनबाय बिलाइफोरखौ नोङो हासार हिसाबैबो मोनबाय गतिके बे दंफांनिफ्राय नोंहा मा खति दङ गतिके नों बेखौ सुबिदा अनुजायै नोङो जुदि 10 दाल 20 दाल जुदि दंफां गायनानै लायोब्ला मोजां मोजां मुल्यबाननि दंफांखौ बे सानसे समाव बे मा जाहैबाय फिक्स डिप'जिट नोङो 20 दाल दंफांखौ जुदि 4 फुट गलाय खालामनायनि उनावहाय जुदि नों खेबसेनो सफान हरोबा बिनिफ्राय नोङो खमायाव 2-2.5 लाख थाखा मोनो 2-2.5 लाख थाखा नोंनि थाखाय बिराद मोनसे हम्पा जाहैगोन ना नोङो मोनसे बिराद गिदिर मोजां खामानि मावना लानो हाबाय थिग बै खामानिखौ नाहरनांगौ मानो होनबा जोंनि मानसिया दिनैहाय मा जायो दिनैनि दिनखौल' सानो गाबोननि दिनखौ सानहरनो नागिरा बे दिनैनि दिना अखानायबाय जेब्ला जेरैखि जाया थांखासिगोन गाबोननि दिनखौ जों माबोरै बारग'हरनांगौ बै खोथाफोरखौ
जों सिन्था खालामनांगौ आरोखि बेखायनो जे दिनै दंफां गायबाय 25 बोसोरनि उनावहाय मोनबाय बै खोथाखौ सिन्था खालामा खिन्थु सिन्था खालामनो गोनां प्रयोजन फैबाय बेखौ जोङो सांग्रांथि खालामनांगोन जे दंफां गायनानै जोङो मिथिंगाखौ जोङो हेल्प होनांगोन मिथिंगानिफ्राय जोङो माखासे परिबेसखौ मोजां लानांगोन दा बेखौ जों सांग्रांथि लाबोनांगोन जे अकल दंफां दानफायनायावल' जाहाथे थाङा आरोखि मानसिफ्रा मानोना दंफां दानफायनायाव दिनैहाय नायदो जों नांगौ समाव अखाखौ मोनाब्ला जोंनाव मा खहा दङ नायदो आबादावबो जेबो माने डेभेलपमेन्ट थाङा जे गासिबो दंफां लाइफाङानो जाया मानो जोङो माने रानस्रावजोबनाय बिदि जालाङो आरोखि बे अखा गैयिनि थाखायनो आरोखि दा बेखायनो दा नायदो साइन्स टेक्न'लजिया जेसेबांखि हायो इसेबां माने गोदान आदब खायदाजों आबादखौ दिहुनदों नाथाय दैखौ जों बोरैहाय रैखा खालामगोन बेनि बिकल्प बुद्धियानो जाहैबाय दंफां गायनाय गतिके जों बेखौ गारथारनो मोननाय नङा बेखौ दिनै मावाखै गाबोन मावनांगोन गाबोन मावाखै समनिया मावथारनांगोन नङाब्ला जों भबिष्यतआव जे मा अबस्था फैगोन बेखौ बुहुमा गतिके जों बेखौ इसेबाबो सिन्था खालामनो गोनां सम फैबाय आरोखि स' मानगोनां जोंहा सर्बेस्वर सारजों गोबांखिनि माखासे बाथ्रा रायज्लायबाय बिथांनि जि पद्मश्री बान्था मोननायनि हिस्टरि बा जारिमिनखौबो जों मोनथिनो मोनबाय जोबथारनायावहाय दानि जि मा होनदों रायजो राजाफोर आं बे बाथ्राखौ बुंनोसै जे बिथांमोना खायसे लन जुदि थायोब्ला बे लनखौल' टेनसन लायै आबादखौ मावा आरो बेनि गेजेराव बिथांमोना बे जि एसे हा थायो बेखौ फाननानै लनखौ सुख'नो गोनां जायो बा दाहारखौ सुख'यो नाथाय बिथांमोना बे हायावनो आबाद मावोमोनब्ला गोसो होथाबनानै बिथांमोना बेजों दारैनो लनखौ सुख'नो हागौमोनदां स' गोबां बेबायदि बिथिं दङ स' बिनि थाखायनो आं नोंथांनि जि एक्सपिरियेन्स बेजों बैफोरखौ बोरै सलिउसन खालामनांगौ जाहाथे रायजो राजाफ्रा बेखौ मिथिना थायो हायो बेफोर जेबो नङा गावनि आखाइजोंनो मोजांबो जायो गावनि आखाइजों गाज्रिबो जायो गावनो खैफोदाबो गोलैयो गावनि साननायनिफ्राय खैफोदनिफ्राय बारग'यो नङा होमबा गतिके दा आं बेखौनो बुंगोन जे दाहारिना थाबाय माबा मोनसे मावदोंमोन माबा मोनसे मावनायाव साननायफ्रा प्लेन पलिसिफ्रा एक्जाक्ट जायाखिसै गोरोबाखिसै बेयाव फेल जाहैबाय रिना गेलदें नांना थाबाय नङा होमबा गतिके बे रिनखौथ' नों सुख'खानांगोन नों अबेबा कम्पानियाव बा अबेबा बिदेशाव थांनानै मावहैनानै जे थाखा लाबोगोन बे सम्भब नङा साननाया बहुद सानो नाथाय आं बेखौ मोनसे उदाहरन होनो सानो थिगैनो दं आं बाहेरायाव थांबाय आं बेसेबां डिउटि मावगोन फुंनि 8टानिफ्राय बेलासिनि 4टासिम होमब्ला 8 घन्टा मावबाय बाखि नोंनाव जि एसे सम दङ बे समा नोंना गोदाव सोरावैनो थांबाय आरो जों समखौ हमथानांगौब्ला जोङो न'आवनो थानानै हाजिरा खालामनानै मावनानै जादों हाजिरा खालामनायावबो बेसे जाहैगोन 8टायाव ओंखारलांबाय 4टायाव ओंखारबोबाय बाखि जिखिनि सम दङ बै समखौ जोङो दंफां फांसे फांनै बिदिनो दैलि बोथोर लानानै जुदि गायोब्ला बिदिनो ग्रोब थालांबाय थाबाय बियो बेबायदि थालांबाय थायोब्ला अब्ला बै 1 घन्टा समा बा आधा घन्टा समा बैहाय नांनानै थाबाय दिनै नुनाय नङा दंफां फांसे गायनायाव नोंहा बेसेबां सम नांगोन खोब नांबा 20 मिनिट बा 30 मिनिट बा 15 मिनिट बै 15 मिनिटआ ओरैनो थांबाय खिन्थु जेब्ला दंफाङा मेगनाव गोनां जाबोबाय बै 15 मिनिटनि बिनिमय नों बेसेबां थाखा मोननो थांगासिनो जुदि नों बाहेरायाव थाङोब्ला बै समा नोंना ओरैनो बेखार थांगासिनो दिनैबो थांगासिनो गाबोनबो थांगासिनो दं खिन्थु जों बेबायदिनो बाहेरायाव थायोब्ला जोंना अकल रां बेसे मोनबाय नोङो 20,000 30,000 थाखा पार मान्थ बिनिफ्राय नोंहा खरस दङ नों बेसेबां हमथानो हागोन गतिके बेखायनो बाहेरायाव थांनायनि एक्सपिरियेन्सआबो जोंनावबो दङ नाथाय आं दा गासिबो फैयै नायबाय एखमबा फैसानिख्रुइ भेलु होसिननांगौ जों समखौ बे समखौ भेलु होयोब्लानो बे जेरै नोङो रिन नांदों बे रिनाबो अट'मेटिक सलांजोबगोन मात्र धैर्य समनि प्रयोजन गतिके बेखायनो आङो रिन दाहार दं होननानै बांद्राय खर' गुदुं खालामनाय थानो दरकार गैया आरोखि जों खामानि मावनांगौ बेनो बेनिफ्राय जोबथानायाव दानि जिथु सरकार
बिटिआर गभर्नमेन्ट दा जि पदक्षेप लागासिनो दं आइपिएससि इउपिएससि बेफोरनि एजुकेसननि बेलायाव जथेस्थ' मोजां नुदों आरो दा जिब्लानाखि भिजन मिसन लादों बेबो मोजां आं बेखौल' बुंगोन जे थाबनो मिसनफोरखौ फिल्डआव रिलिज खालामनांगौ दिनैहाय हाग्रामा आरो दानि जिथुनाखि प्रमद बर' सारनि खामानि बेखौबो आं गाज्रि होना बेबो मोजाङानो खिन्थु बै समनि साननायफ्रा आलदा दानि साननायफ्रा आलदा गतिके दा बेखायनो साफ्रोमबो रायजो राजाया जाहाथे दानि बिटिआर गभर्नमेन्टखौ सापर्ट होनानै मोजां साबसिननिफ्राय हामसिन मावलांनायाव जाहाथे थुलुंगा होयो आरो दानि जितु मिसन आरो भिजन बेफोरखौ लादों जों जेब्लानाखि फिल्डआव फैयो आबादारि आबाद मावनांगौ आरो जाय जि खामानि आइजो माहारिनि खामानि आइजो माहारिया खामानि मावनांगौ हौवा माहारिया आबादाव मावनांगौ गासिबो जि जायगायाव दङ बिजानो खोब मोजां गोसो होनानै मावनांगौ अब्लानो जोंनि न'खरा दावगागोन जोंनि बिटिआर हालामा दावगागोन अब्लानो जोङो प्रमद बर' सारखौ थुलुंगा होनायाव मदद होनायाव खामानि होगोन आरोखि थेंक इउ सो माच गाइस जोंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय खुलुमबाय